Bilekya hambai ini jun Raio Bazaro Tipra Mothani kaise joining program khailekha ini joining program o Soitro Mohammed Matia boni netritwe 16 family 46 vota Tipra Mothao BJP yakare joining ro phaikha Puilaw ang borono khabai ambaya pharo chini bobagrani ungoi Tipra Mothao party ungoi chini Tipra Mothao phaiwe chini Tipra sane right chini adhikar ni bagai movement khai joining khai government bagai borono jotono kha kahania pharo जों जतनो साइमा खा जे बुबाग्रानि नेतृत्वे जे जोंनि Tipra सारनि अधिकार न मुभमेन्ट खायखौ मानि नुगै हास्ते गोनाङै साल ब्रोंनो जयावैनो बीजेपी थों सीपीएम थों कांग्रेस थों ते अन्यान्य पार्टी दंनाय र जतनो साइमा खा जे Tipra Mothao बुबाग्रानि पार्टी सिमिनि चिनि Tipra Mothao न आति Tipra सानो फियाव मानाय खाय होनै वानथौैनो जतनो जोंनि अधिकार आसल जे 75 বছর रङै जेसिनि राइट्स माया अंगै दंबानि न बुबाग्राबाय बाक्सा खायबै चबा खायबै जोंनि अधिकार नायनानै बावै जतन खायखा जे खायनाय र बर आगे जानजा पार्टी हाजामाय न खायलै दंबानि फियाबा और जागा बर नुखा जे Tipra सानि अधिकारनि बावैले बर कुनो पक सामानि छनुया जेमन विलेज कमिटी नेर जतन साइमानो हास्तेनि ब जतन साइमानो विलेज कमिटी 2016 लास्ट इलेक्शन मानि ताबो जिरानिया जे और चिनी Tipra सानि अधिकार मालिया जे ग्राम सरकार छनामायनि बागै एलाकानि हामख्राय तांमाया सरकारो तंतैबो बर आसल साथियावै सामखाय दंमानि जे एलाकानो हामख्राय खायनाय एलाका हामख्रायबो खायमाया दफा हामख्रायबो पक सावनाय हानि बांनो जतनो दिनै Raio kami edisi village Raio edisi village ni joto or खायनाय न बिलाय के हामबाय बरनो खायनाय चालतैबो दफानि बागै सामखायनाय खायनाय बागै दैबो कताल खायनाय रबो दंबो जों बाय गानाय मुइ दंबो जे आसो नोंसोर जतनो हाम सातिनि Raio हातिबो Raio बाजाराव जे जोंनि प्रग्राम नि नियाग्रमै एबा Tipra Mothani बानारमै बोसोर नुखुमनि खलायखा तै बोसोर बुतारसबो किसा सरै सरै सबो पहिलावना मेंशन खायखा साथा 16 फैमिली 46 भोटार 16 परिवार 46 भोटार बर Raio edisi village ni गोबां मा पारानि बर तेनि Tipra Mothao join खायखा बीजेपी या करे सार 16 परिवारनि बिसिङाव बबा पार्टीनि फ्लाइक माने बीजेपी नि बिसिङाव सार फाइनाल बिसिङाव सालगो बबा थाइरगन माहायके प्रोग्राम बायजानो प्रोग्राम ताक देवाले पाइके न जागा जागाव नंनाय जोंनि बीसी वाइज प्रोग्राम पारा वाइज प्रोग्राम चलनाय आरो जागा गोबां मा कन्टेक्ट खायदोंबा जे